खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी थारैनो बे समाव आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसिया राजखान्थिनि फोथाराव आगान होमारसिगोन नामा नंगौ बे समाव गोबां सोंथि गोबां रायजो राजाफोरा बे समाव सोंथि एबा मोनथिनो लुबैनाया हांखुर जागासिनो दं हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा थारैनो बे समाव राजखान्थिनि फोथाराव आगान होमारसिगोन नामा होननानै गोबां रायजोफोरनि गोसोआव सोंलु सिखारदों आरो बेखौ लानानैनो बिपिएफनि सासे गोख्रों लाइमोन दैदेनगिरि बिथाङा रोखा फोरमायदों आरो बे समाव गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदोंमोन बेरेखा दोलोफोरा बे समाव हाग्रामा महिलारि मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांनि जा राजखान्थि फोथाराव आगान होनायनि बाथ्राया ओंखारदोंमोन अब्ला बै समाव बेरेखा दोलोनिफ्राय थामहिनबा इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव फिन जाथाय होनानै बाथ्रा बुंथिदोंमोन नाथाय बे समाव रोखा खालामनानै होदों जे बिपिएफ राजखान्थिनिफ्राय थामहिनबा आथिखालनि बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसिया फैबाय थानाय जा एमएलए थामहिनबा विधानसभा बिसायख'थि बे विधानसभा बिसायख'थियाव आगान होनाया बेसेबां सैथो आरो बे समाव बिथांनि बे बुंनायखौ नायोब्ला एबा खोनासङोब्ला थारैनो निश्चय एबा हाग्रामानि बिसि सेउलि महिलारि बिथाङा राजखान्थि फोथाराव आगान होगोन बायदिखौ बे समाव नुहुरनाय एबा नुना मोननाय जायो जेराव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांखौ राजखान्थिनि फोथाराव आगान होनायखौ गोबाङानो लुबैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांखौ वेलकाम खालामदों बरायदों राजखान्थिनि फोथाराव सेउलि महिलारि बिथांखौ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजा एबा माखासे बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाय दैदेनगिरिफोराबो बे समाव सेउलि महिलारिखौ बिथांखौ राजखान्थिनि फोथाराव आगान होनायखौ लानानै बरायनाय बे समाव फोरमायदों थारैनो बे समाव क'क्राझार विधानसभा बियाबनिफ्राय गेलेमारसिगोन नामा सेउलि महिलारि बिथाङा दानिया खोनासंदो सेउलि महिलारि बिथांखौ बिथांबायदि सुबुंखौ एबा बिथांबायदि आइजोखौ बिपिएफ दोलोआव मान होनायनि बाथ्राखौ माबायदि बाथ्रा बुंथिदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि স্যার কিন্তু এটা কথা চৰ্চা চলি আছে হাগ্ৰামা মহিলাৰ ৱাইফে বিধানসভা খেলিব এনেকৈ চৰ্চা চলি আছে হয় এবিলিটি আৰু কেপাচিটি যদি কাৰোবাৰ আছে তাক আমি আঁকোৱালি ল'ব লাগিব আৰু মই যিখিনি জানো মাননীয় আমাৰ বিটিচিৰ চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ যে মিছেছ এইটোৱেই নহয় তেখেতৰ নিজাববীয়াকৈ মেডাম আমাৰ সেউলি মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ তেখেতৰ আজি ইমান বছৰ ধৰি ৰাইজক যেনেকৈ সেৱা কৰি গৈছে সুখে দুখে তেখেতে ৰাইজৰ মাজত সোমাই পেলাই যেনেকৈ আপোনভাৱে তেখেতে সহযোগ আৰু সহায় কৰি গৈছে মই ভাবোঁ তেনেকুৱা ধৰণৰ যদি নেতা কেৱল সেউলি মহিলাৰী যে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ মিছেছ বুলি নহয় তেনেকুৱা ধৰণৰ নেতাক যাৰ এবিলিটি আৰু কেপাচিটি আছে আমি বিপিএফ দলে তেখেত তেনেকুৱা ধৰণৰ নেতৃত্বক আঁকোৱালি ল'ব লাগে আৰু মই ব্যক্তিগতভাৱে বাইদেউৰ খুব তেখেতক মই যিখিনি জানো তেখেতে সদায় ৰাইজৰ স্বাৰ্থত কাম কৰি গৈছে আৰু তেখেতে যে আজিলৈকে ৰাজনীতিক সদিচ্ছা যিখিনি দেখুওৱা নাই মই গম নাপাওঁ কিন্তু তেখেতৰ যিখিনি কেপাচিটি আছে ৰাইজক সেৱা কৰাৰ যিখিনি তেখেতৰ মানে কেপাচিটি বা তেখেতে যিখিনি কৰিব পাৰে মই ভাবোঁ নিশ্চিতভাৱে তেখেতে প্ৰাৰ্থী কিয় মন্ত্ৰী হোৱাৰ যোগ্য আছে প্ৰাৰ্থী কিয় মন্ত্ৰী হোৱাৰ যোগ্য আছে মই সেইটোহে ভাবোঁ আৰু তাক আমি আৰু ফেমিলি কেন্দ্ৰিক বুলি তাক বিতৰ্ক কৰি লাভ নাই কিন্তু কিয়নো আমি বিচাৰোঁ যে আজিৰ দিনত মহিলাসকলেও ৰাজনৈতিকভাৱে সক্ৰিয়ভাৱে ওলাই আহিব লাগে তাৰ মাজত আমাৰ মেডাম সেউলি মহিলাৰী ডাঙৰীয়া এটা উদাহৰণস্বৰূপে তেখেতে যাতে আগন্তুক দিনত বিটিচি বাকী আৰু বড়োলেণ্ড ৰাইজৰ কাৰণে কাম কৰি যায় তেখেতক মই শুভকামনাহে দিব বিচাৰিছোঁ